हास्टेनि जोंनि डिप्रासारावनो साख्लायोमोन बिसेसके जोंनि पार्टी IPFT नि अंगैजों बिसे ब्रुम ब्रुमनो 2009 হইতে 2020 तबक 12 टाइम जों 12 तम जोंनि डिप्रालेण्ड स्टेटहुड डिमान्डे जों बालाय दंलायो जों जत साइमानो जों बिसे ब्रुम ब्रुमनो जोंनि सेन्ट्रेल गैदारिं जों हाजार हाजार लाख लाख बरफ फायो जों आउटलाव खालायो आस्तावल माद तेबो जों खुमुलुम खालायो अमेख्लाय जों एवरी इयार जों 2009 हइते जों सेन्ट्रेल गैदारिं फॉर द सेलिब्रेशन ऑफ डिप्रालेण्ड स्टेटहुड डिमांड डे and on other word ADC day जों जत साइमानो जों ADC जों मान दिन जों पार्लियामेंट बिल पास माने दिन आबंखाय 23 अगस्त आबन बय जों आबन तयिनो जों IPFT पार्टी जों साइनाका जे 23 अगस्त संखाय अब जोंनि ADC माने दिन प्लस आ दिननो जों साका डिप्रालेण्ड स्टेटहुड डिमांड डे तामनि हमाले जों साइमानो जों एडिशनल तयि ADC एडिनो तयि शेड्यूल एडिनो तयि जोंनि पार्टी IPFT 2009 हइते जों आबनो डिप्रालेण्ड स्टेट डिमांड खाय दंगो सेपारेट स्टेट डिमांड खाय दंगो आबनो बयनो जों बिसिम बुमनो आबनो जों डिप्रालेण्ड स्टेट डिमांड दे इन पलायो ताकलाय के किसाचिनि बेतिक्रम सिनाय जों सेंट्रल गैदारिं जों खायमालिया तानबा के जों जतनो साइमानो जोंनि COVID-19 और कोरोना भाइरास नतयि जों जतनो जों सोशल गैदारिं मा खालाया आबनि बागै जों ताकलाय जों जे मानसक जों दिनै सेन्ट्रेल कमिटि जों थानाय 8 तारिख जों अगस्त जों डिसिजन लाखा ताकलाय जों जतनो डिविजन वाइज दिनै ताबगराते दिनै 34 डिविजन दं IPFT पार्टीनि डिविजन कमिटि बराबर रेस्पेक्टिव प्लेसेस बन जाने जन जागागो बर हहम दहम खायै बर सोशल डिस्टेंस मेंटेन खायै बर दिनै डिप्रालेण्ड स्टेटहुड डिमांड डे बर पलायनाय जों साइमानो दिनै धर्मनगर हइते साब्रुम पर्यन्त दिनै कमिटि दङ जों जतनो साख्लाय रेखा दिनै पार्टी IPFT ते एलाइड अर्गेनाइजेशन आजाद गोबां दिनै एलाइड अर्गेनाइजेशन दङ ते दिनै लाइक माइंडेड अर्गेनाइजेशन दङ दिनै यूथ IPFT IWFT आतिसा जे फानग्राक बदल दिनै तै मटर वर्कार यूनियन तै दिनै कर्मचारी दल दङ TUKS TNEA तै गोबां NGOs बरतनो सापर्ट खायो बरनो जों जत साख्लाय रेखा जत कम्बाइन खाय दिनै जानिजार जागागो जानिजार डिविजन लेभेल बर गैदारिं खायनाय गैदारिं खाय बर डिप्रालेण्ड स्टेटहुड डिमांड डे पालायनाय आबनि बय आं जतनो कयनाय जत दिनै डिप्राबासिनो कयनाय all communities both tribal and non-tribal pernah appeal khainai ang koinai je 23rd August am jottono adino mane peace and tranquility jate tongthung bonibang jottono koinai je kajang khlai through peaceful mean democratic system khlai jeng social distance maintain khlai jeng abano jeng palainai abang koinai jottono no haino haitini especially party ni worker party leaders जों जागा जों अलरेडी डिप्लॉय खालायखा विभिन्न गोबां दिनै सेंट्रल लीडर्स दे आर असाइन्ड टू प्रेजेंट इन डिफरेंट प्लेसेस लाइक दिनै धर्मनगर कैलाशहर कांचनपुर दिनै सामनु मनु दिनै करमछरा आम्बासा दिनै कैलाश भाइखलानि कमलपुर दिनै यांगरमदि दिनै खोवाई दिनै टेलेमरा दिनै सदर दिनै मानदाय दिनै खुमुलुं सोनामुरा साब्रुम बिलुनिया हायखो जत जागोन करबु हायख्लाय जन जानि जेनार दिनै सेंट्रल लीडर बर थांनाय थांगरा जागा कक सानाय ते आगेनि हायख्लायनो दिनै जे डिमांड तयि दिनै डिप्रालेण्ड स्टेटहुड डिमांड डे दिनै डिप्रालेण्ड तयजों दिनै प्रचार खायनाय औ दिनै सेंट्रल नि डिसिजन जों बना जतनो कयनाय दिनै एलाइड अर्गेनाइजेशन ते दिनै ब्रादारहुड अर्गेनाइजेशन दिनै पार्टी IPFT नो आ दिनो समर्थन खायदि तै बालबाक्सा खालायजों दिनै दंथकजा थख्लायै माने पिसफुलि जों डिप्रालेण्ड स्टेटहुड डिमांड डे जों गोजान गोजानखाय जों पलायनाय हामबाय।